चिरां जिल्लाया बिपिएफनि समाव गाहाय थाखोनिफ्राय 1 नम्बरावमोन। आं खोब खाफाल गोनां होननानै गावखौनो सानना लादों, मानोना चिराङा बिपिएफनि समाव गाहाय थाखोनिफ्राय 1 नम्बरमोन चिरां जिल्लाया। नाथाय दा चिरां जिल्लाखौ प्रमद बर'नि दैदेननायाव गोजौ थाखोनिफ्राय 1 नम्बराव खालामनो हादों। दा जोंनि सरकारनि दिनाव मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गोजौ थाखोनिफ्रायसो 1 नम्बर, बिथांमोना गाहाय थाखोनिफ्राय 1 नम्बरमोन, जोङो गोजौ थाखोनिफ्राय 1 नम्बर खालामनो हादों चिरांखौ। प्रमद बर'नि दैदेननायाव बर' हारिया सोलोंथाइ बिथिङाव बयनिख्रुइबो गोरासिन होनना दिनै सिनायथि मोनदों। दिनै आसामनि मानसिफ्रा सोंखारियोमोन, मिनियोमोन, खिन्थु बे जे दिनै नंखाय होननानै फोरमान होबाय मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारनि दिनाव बर'फ्रानो आसामाव थानाय गुबुन गुबुन जाति जनगुसिजों निख्रुइबो गोरासिन फोरोंनायाव सोलोंथायाव सांग्रांसिन मोनसे हारि होननानै दिनै सिनायथि होनो हादों। हाग्रामा महिलारिनि 17 बोसोर सरकार थानाय समाव बर' बिजोंनि मेट्रिक आनजादाव माब्लाबा 60 माब्लाबा 66 जौखोन्दोल' उथ्रिसार जानो हायोमोन, माब्लाबाबो 100 जौखोन्दोआनो उथ्रिसार जानो हायामोन। थांनाय 17 बोसोराव बबेबा बबेबा बोसोरावहाय मेट्रिकआव फार्स्ट डिभिजनाव बर' मिडियामाव फरायनाया 60 गाहामल'सो जायोमोन, 66 गाहाम, मालाबा 100बो थाङामोन, मालाबा 100नि गेजेरावनो जोबोमोन। माने मोनथाम अनजिमानि न'खरखौनो मालाबा दांनो हायामोन। बे जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव बाथ्रामोन। बिपिएफनि सरकार थानाय समाव सोलोंथाइ बिफानखौ खाम्फा बरगयारिया दैदेनबोदोंमोन, नाथाय बिथांमोना सोलोंथाइनि बिबानखौल' लादोंमोन, सोलोंथाइखौ जौगाहोनायाव मावनो नाजायाखैमोन। बे बाथ्राखौनो दिनै जों रोखा मोननो हादों। बिपिएफनि समाव सोलोंथाइ बिथिङाव जौगानायनि जेबो हाबा मावनो नाजाबोआखै होनना, नाथाय बिटिआर सरकार फैनानै दिनै मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानायनि अनजिमानि सिमा गैया। दिनै बिटिआर हालामनि चिरां जिल्लायानो आसामनि गेजेराव सेथि मासियाव जायगा लानो हादों। जोंनि दिनाव दिनै एपिएससि आनजादावनो 730निबो बारा ओंखारदों। बेयावनो नुनो मोनो बिपिएफ आरो इउपिपिएल सरकारनि गेजेराव हा आरो अख्रांनि फारागथि दं। बिपिएफआ सोलोंथाइनि बिबानखौ लादोंमोन, नाथाय सोलोंथाइनि जेबो हाबा मावबोआखैमोन। नाथाय जों बिबानखौबो लादों आरो हाबाखौबो थैथां मावदों, जायनि जाहोनाव जोंनि हारिया दिनै बयनिख्रुइबो गोजौ हारिफोरजों चेलेन्ज खालामनो हानाय हारि होननानै सिनायथि होजादों। बेफोर गोख्रों बाथ्राया जों बुंनाय नङा, बेफोर गोख्रों बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव हाग्रा बिफान एम रनजित बसुमतारिया बुंदों। खौरांगिरिनि सिगाङाव एम रनजित बसुमतारिया मा मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। खोब गोजोननाय मोनदों। बे बेलायाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जा नाजाथाबनाय आरो जोंनि बर' फरायसा फरायसुलिफोरनि नाजाथाबनायजों लोगोसे गार्जेनफोरनि जा दायित्य मानि फालिनाय, लोगोसे अफिसारफोरनि फोरोंगिरिफोरनि थैथाब थांथाब जेब्लायबो साखा-फारा जानानै खामानि मावनायनि थाखाय दिनै चिरां जिल्लाया आसामनि गासै जिल्लाफोरनि गेजेराव 91.2% लानानै गिबिसिन सारियाव जिरायनो हादों। आरो बेजों लोगोसे बे बिटिआरनि सोलोंथाइ बिथिङा बाक्साया थामथि मासियाव जिरायनो हादों। गतिके बिटिआर हिसाबैनो दिनै सोलोंथाइ बिथिङाव जोंनि रायजोफोरा बयनिख्रुइ गोजौसिन थाखोआव जों दावखोनो हादों, गोजौसिन मासि लाखिनो हादों। बेनिख्रुइ साबसिन खामानि आरो मालाबाबो थाबावनो हाया, जायखौ नायनानै जोङो गोजोननाय मोनदों आरो जोंनि बिटिआर बासिफ्रा गोजोननाय मोनगोन, बेखौ आंहा फोथायनाय दं। बेखौ बुङोब्लाथ' हाग्रामानि जा थांनाय 17 बोसोरनि गभर्नमेन्ट, हैद नोंसोर मा 17 बोसोर होनबाय थायोब्ला ना काउन्सिलाव बुंनाय बायदिसो जायो, बिथांमोना लाजियो 17 बोसोर होनब्ला। जोङो जुदि नायोब्ला जोंनि जा रेकर्ड पास जानायनि रेकर्ड बेखौ नायोब्ला थांनाय 17 बोसोराव बबेबा बबेबा बोसोरावहाय मेट्रिकआव फार्स्ट डिभिजनाव बर' मिडियामाव फरायनाया 60 गाहामल'सो जायोमोन, 66 गाहाम, मालाबा 100बो थाङामोन, मालाबा 100नि गेजेरावनो जोबोमोन। माने मोनथाम अनजिमानि न'खरखौनो मालाबा दांनो हायामोन। बे जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव बाथ्रामोन। थामहिनबा मोनसे बाथ्राया रोखा जे इडुकेसन डिपार्टमेन्टखौ जोंनि दिनैनि बे बिटिआर हालामावहाय क'क्राझार बियाबनिफ्राय एमपि हिसाबै सिखारनाय बिपिएफनि जा बिजाथि खाम्फा बरगयारियाव मोनसे समाव सोलोंथाइ बिफानखौ दैदेनदोंमोन आरो देरहासार बसुमतारी बिथां जाय अपजिसन पार्टिनि बिथाङा दैदेनगिरि, बिथाङाबो इडुकेसनखौ सामलायदोंमोन। मोनसे समनि जोंनि आसाम हादोरसानि मन्त्रि बिटिआरनि मोनसे समनि इएम। मा होनोमोनलाय बिथाङाबो दैदेनदोंमोन। गथिखे दुखुनांथावा बिथांमोना जेसेबांखि माबायाखैमोन, जास्ट बिबानखौल' लादोंमोन, ना मावनो थाखाय नाजायाखैमोन। बे बाथ्राखौ जोङो दिनै रोखा मोननो हायो। जोंना मेट्रिक पासाथ' जोंनि दिनाव दिनै अनजिमायानो गैया, जेराव आसामनि गेजेरावनो टप जानो हादों। जे बिथांमोननि दिनाव मेट्रिकआ 60 गाहामल' 66 गाहामल' पास जायोमोन बोसोराव फार्स्ट डिभिजना। खिन्थु जोंनि दिनाव दिनै APSC मेइन एग्जामावनो 130निख्रुइबो बारा बोसोरावहाय ओंखारदों। गथिखे आकाश पाताल डिफारेन्स दङ। बिथांमोना बिबानखौ लादोंमोन, मावाखैमोन। जोङो बिबानखौ लादों, जों थैथां मावदों, जायनि जाहोनाव जोंनि हारिया दिनै बयनिख्रुइ गोजौ हारिफोरजों चेलेन्ज खालामनो हानाय मोनसे हारि हिसाबै सिनायथि होजादों। आं खोब खाफाल गोनां होननानै गावखौनो सानना लादों, मानोना चिराङा BPFनि समाव एखे गाहाय थाखोनिफ्राय 1 नाम्बारमोन चिरां जिल्लाया। दा जोंनि सरकारनि दिनाव मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गोजौ थाखोनिफ्रायसो 1 नाम्बार, बिथांमोना गाहाय थाखोनिफ्राय 1 नाम्बारमोन, जोङो गोजौ थाखोनिफ्राय 1 नाम्बार खालामनो हादों चिरांखौ। थारमाने मोनसे बाथ्राया रोखा जे बर'फोर थानायनि थाखाय काउन्सिलनि रिजाल्टआ बिराद गाज्रिमोन होननानै दिनै आसामनि मानसिफ्रा सोंखारियोमोन, मिनियोमोन। खिन्थु बे जे दिनै नंखाय होननानै फोरमान होबाय मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारनि दिनाव बर'फ्रानो आसामाव थानाय गुबुन गुबुन जाति जनगुसिजों निख्रुइबो गोरासिन फोरोंनायाव सोलोंथायाव सांग्रांसिन मोनसे हारि होननानै दिनै सिनायथि होनो हादों। गथिखे डिफारेन्सआ बेनो। अब्लाबो जिखियानो जायाथों बिथांमोना सोलोंथों आरो काउन्सिलाव नेक्स्ट एसेम्ब्लियाव बिथांमोना आं सानो बिनि सायाव बिथांमोना कुइसन एरेज खालामनाया मोजां सोलोंथाइनि बेलायाव। गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांबेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांबेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D signboard, 2D signboard, acrylic trophy, ACP panel, name plates, retro, reflective signboard, neon signboard फोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो engraving service, acrylic letter cutting, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइएम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।